दिनै बुहुमनां गान्दा सान। हायुङारि मानास हाग्रामायाव गान्दा सान फालिदों। हायुङारि हाग्रामायाव गान्दानि रैखाथि नागिरनानै अजद खालामबोबाय थादों मिथिंगा अनसायग्राफोरा। दिनै बुहुमनां गान्दा सान। गान्दा रैखाथि, संरैखाथि आरो रंजानो थाखाय खुंफुंनाय जादों गान्दा सान। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बादि बे खेबावबो हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि हाग्रा ओनसोलनि बानजायनायाव लाबदांगुरियाव खुंफुंनाय जादों बुहुमनां गान्दा सानखौ। बे सानजों लोब्बा लाखिनानै रायजोनि गेजेराव खुंफुंनाय जादों मोनसे जथुम्मा मेल आरो दिन्थिफुंनाय जादों मोनसे हाग्रामानि जिब-जुनारजों सोमोन्दो थानाय मिथिनो गोनां सावगारि। बुहुमनाङैनो गान्दानि रैखाथि आरो जोथोन लानायनि गोनांथिनि बागैबो थोजासे बांनायनि थांखिजों दिनैनि सानाव फालिनाय जायो गान्दा सान। फारसेथिं हायुङारि मानास हाग्रामायाव माखासे गान्दानि उदां नागिरनानै अजद खालामदों मिथिंगा अनसायग्राफोरा। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामायाव 50थानिबो बांसिन गान्दा दं होननानै फोरमायो रेन्जार अभिनव बरुवाया। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव हायुङारि मानास हाग्रामानि रेन्जार अभिनव बरुवा, माखासे हाग्रा रैखाथि बिफाननि मावथि आरो ओनसोलनि गोबां अनजिमानि रायजोफोरा बाहागो लादों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। আজি আমাৰ ৱৰ্ল্ড ৰাইনো ডে আৰু আমি ৱৰ্ল্ড ৰাইনো ডে হিচাপে আজি মানস ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানত আমি সকলো ৰেঞ্জত তিনিটা ৰেঞ্জত পানবাৰী, বাঁশবাৰী, ভূঞাপাৰা সকলোতে আমি আজি ৱৰ্ল্ড ৰাইনো ডে চেলিব্ৰেশ্যন কৰিছোঁ বেলেগ বেলেগ ধৰণৰ কাৰ্যসূচী ৰাখি। তাৰ ভিতৰত বাঁশবাৰীত আজি আমি কাহিটেমা বিটত অৰ্গেনাইজ কৰিছোঁ এটা এৱাৰনেছ মিটিং, প্লাছ তাতে আমি কিছুমান ডকুমেণ্টাৰীও দেখাম, প্লাছ আমি এটা প্লেজো লৈছোঁ যে ৰাইনো কনজাৰ্ভেশ্যন কৰিম, আমি ৰাইনো প্ৰটেক্ট কৰিম। কেইবা মাহৰ মানে আমি কিছুমান বেয়া খবৰ কিছুমান আমি পাই আছোঁ, আমি চোৰাং চিকাৰীৰ কিছুমান খবৰ পাই আছোঁ। যদিও ডিপাৰ্টমেণ্টে আমাৰ একশ্যন লৈ আছে, আমাৰ চোৰাং চিকাৰী ধৰা হৈছে, কিন্তু এটা কমিউনিটিৰ যোনটো ইনভলভমেণ্ট লাগে সেইটোৰ বহুত ইম্পৰ্টেণ্ট, আৰু সেইটো কমিউনিটি যোনটো ইনভলভমেণ্ট ৰাইজৰ মাজত যোনটো এৱেৰনেছ আৰু সজাগতা আহিব, সেইটোৰ কাৰণে আজি আমি এইটো অৰ্গেনাইজ কৰিছোঁ এৱেৰনেছ মিটিংটো, যাতে ৰাইজে ৰিয়েলাইজ কৰক যে গড়টোৰ কিমান ইম্পৰ্টেঞ্চ, আমাৰ জংঘলতে কিমান ইম্পৰ্টেঞ্চ, প্লাছ মানুহৰ কাৰণে কিমান ইম্পৰ্টেঞ্চ সেইটো। এই গড়টো যে আমাৰ এটা প্ৰাইড অফ আছাম বুলি কওঁ, সেইটো যেন গাঁৱৰ মানুহে ৰিয়েলাইজ কৰক। অকল মানাহত কিমানটা গড় বৰ্তমানলৈকে আছে? আমাৰ লাষ্ট চেঞ্চাছৰ মতে 50 আছিলে, আৰু প্লাছ আমি কিছুমান খবৰ পাই আছোঁ আমাৰ পোৱালিও হৈছে কিছুমান। চ' আমি যিহেতু চেঞ্চাছটো আমাৰ বছৰ হয়, সেই চেঞ্চাছতহে আমি একচুৱেল নম্বৰটো গম পাওঁ। আমাৰ লাষ্ট চেঞ্চাছৰ মতে 50 আছে। কেতিয়ালৈকে? আমাৰ জেনেৰেলি আমাৰ অক্টোবৰ মাহত আৰম্ভ হয়। এবাৰো আমাৰ যদিও এতিয়াও আমি ডেটটো আমি পাব্লিকলি পোৱা নাই, অক্টোবৰ মাহতে আকৌ আমাৰ আৰম্ভ হ'ব টুৰিজমৰ কাৰণে। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंका एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंका एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंका एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जामबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।